खुलुमबाय UV Bodo official YouTube चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय जाबाय। बे समाव UV Bodo official YouTube चेनेलनिफ्राय मोनसे गोनांथार निउज आपडेट लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनिफ्राय प्लास्टिक बाहायनाया बन्द। मिरुआरि आबहावा बिफाननि बायदिब्ला आबहावाखौ नोजोर बोनानै आबहावानि थासारिखौ नोजोर बोनानै प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनो थिनदों। दखानफोराव प्लास्टिक फाननायफोरखौ बन्द खालामनो नांगोन होनना बुंदों दिनैनिफ्राय। नाथाय बेनि गेजेराव मोनसे सोंलु सिखारो जे अबे प्लास्टिकआ बन्द जागोन। दखानाव जेसेबां प्लास्टिकनि मुवा फाननाय जेरै बथल, प्लास्टिक बथल, वान टाइम गिलास आरो प्लास्टिकनि डिस्पोजेल, प्लास्टिकनि चामच आरो सिगारेट खलथा बायदिखौबो दखानाव फाननो मोननाय नङा आरो सुबुंफोरा बाहायनो मोननाय नङा होननानै बुंदों। बे समाव गोनांथार निउज आपडेट, दिनैनिफ्राय प्लास्टिक बाहायनाया बन्द। भारत नाङै आरो आसामाव बे प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामदों। प्लास्टिकनि सोलायै दखानदारफोरखौ कागज बायदियाव जाय जोंनि आबहावाखौ जेबो गोहोम खोख्लैया बेफोरबायदियाव जुना हरनो थाखाय खावलायदों आरो प्लास्टिकनि सामसनि सोलायै औवानि सामस बाहायनो थाखाय बाहायारिफोरखौ गंग्लायै खावलायहरदों मिरु आबहावा बिफाना। गोदान निउज आपडेट मोनबाय थानो थाखाय UV Bodo YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायोबानो जाबाय।